सिबै सिबै बिथांनि सिनस्रिया गंथारलांबाय। बिथाङा बे बर'नि सिनस्रि बुरै बिथाङा बे जयस्राङाव फैनानै दिन्थिफैगोन। नोंथांमोना बर' बुरैफोरा बर' आइजोफोरा माबायदि मावो बिथांमोननि दिन्थिफुंनायनि गेजेरजों मिथिनो हागोन एबा बुजिनो हागोन बा सोलोंनो हागोन। जोंनि बर' बिमा आइजोफोरा जेब्लायबो न' सिबो, सेख्ला सिबो, लामा सिबो, थिग बेबायदिनो जोंनि बड'लेण्डनि बिथां सिनस्रि बुरै आइजोआ सिबगासिनो दङ, नोंथांमोना नुदों। नैथियाव फैगोन बैसागि आइजो। बिथाङा दाला सान्द्रि जावग्रा बैसागि आइजो। बिथाङा बे समाव फैगोन। जोंहा बेयाव दिन्थिफुंनायखौ नायनो थाखाय गोजान जायगानि सासे आलासिबो फैगोन दे, नायनो थाखाय रेडि जानानै था। थामथियाव फैगोन दावहारु बेदर दानग्रा बोराय। बिथाङा बे समाव फैगोन। जोंनि बर' बोरायफोरा माबायदि बेदर गोदायो नोंथांमोना नुनो मोनगोन। जोंनि बर' बोरायफोरा अमा दानो, मोसौ दानो, दाउ बेदर दानो, बेबायदि दाननो थाखाय जल'फोर नोंथांमोना सोलोंनानै ला बिथांनि दिन्थिफुंनायनि गेजेरजों। बिथांमोना बर'दिननि बेदर दानदों, गेजेराव थांनो थाखाय हाखु दाखु जादों। बे समाव ब्रैथियाव फैगोन खुगुरि बुरि। खबाइ दांगिजों ना गुरनाय खुगुरि बुरि बिथाङा फैगोन। बे समावहाय जोंनि बर' आइजोफोरा माबायदि खबाइ आरो जेखाइ दांगिफोर लानानै ना गुरो, ना जुग्रुबहैयो दैसायाव, ना गुरनानै साम' लायनानै फिसाफोरखौ गावनि न'खरखौ जाहोयो। थिग बेबायदिनो बिथाङा बेखौ दिन्थिफुंगोन। बाथियाव दङ खांख्राइ बोराय। खांख्राइ बोराय फैगोन, खांख्राइ बुरै फैगोन। बे समाव बिथाङा सेन सानानै खांख्राइ हमना लायो, ना हमना लायो। जोंनि बर' आइजो बिमाफोरा बेबायदि मावो। बेनिखाय बेयाव जुथुमनाय नायनो फैनाय साफ्रोमबो बिथांमोननि दिन्थिफुंनायनि गेजेरजों सोलोंनानै लानो हागोन। खांख्राइ बोराय बिथाङा खांख्राइ भाजा, खांख्राइ बाथोन जानो गोबां मोजां मोनो। बेनिखाय बिथाङा जेब्लायबो सेन सायो। बे समाव दन'रा दङ थफसि बुरि। बिथाङा गोबां नाफाम बाथोन जानो मोजां मोनो। बिथाङा बे समाव थफसि नाफाम बाथोन देनो थाखाय बिथाङा फैगोन आरो बिथांनि दिन्थिफुंनायनि गेजेरजों जोंनि बेयाव जुथुमनाय आइजोफोरा नाफाम बाथोन देनो थाखाय सोलोंनो हागोन। बिथां थफसि बुरिनि गेजेरजों नोंथांमोना नायनानै लानो हागोन। दायो बिथांमोना बेबायदि जोंनि बड'लेण्डनि बर' आइजोफोरा बेबायदि मावनानै दांनानै जिउ खुंदों, न'खर खुंदों, बेखौ नोंथांमोना नुनो मोनदों। थिग बेबायदिनो जोंहा बे दिन्थिफुंनायखौ नायनो थाखाय एबा बड'लेण्डनि मावग्रा आइजोफोरखौ नायनो थाखाय सासे इंलेण्डनि रानि बिथां कुइन बेला बिथाङा जोंनि बे आफादाव फैगोन। बेनिखाय नोंथांमोना बिथांखौ मोजाङै नायदो आरो मोजाङै बिथांखौ वेलकाम खालामदो। बिथाङा गोजान जायगानिफ्राय फ्लाइटजों बिथाङा दावबायसो सफैदों। बेनिखाय नोंथांमोना बिथांखौ वेलकाम खालामनांगौ। सासे बडिगार्ड लानानै फैदों।
गावसिनि जायगायाव बियो खिन्थाहैगोन। बिथां इंलेन्डनि रानि बिथाङा जोंनि बर' आइजोफोरनि मावनायखौ मोजां मोनो नाथाय भाषा रोङा बिथाङा इंलिस रायलायो बिथाङा बिनिखाय सियाव फावजोंसो बिथाङा सोंनो गोनां जादों। नोंथांमोना मोजाङै नायनानै लादो। बिथाङा गोबां सोंदों माबायदि खालामो होननानै भाषाथ' रोङा रायज्लायगोन नामा? बिथाङा नुफेराखै बड'लेण्डआव फैनानै गोबां सोमोनांदों बिथाङा माबायदि सिबो माबायदि देयो माबायदि बेदर गोदायो बेखौ बिथाङा आसरित मोनदों सोमोनांदों। बिथांमोना दायो दिन्थिफुंनायखौ नायदिंखांबाय।